Oh, jualan Riley. Ôi sao đi. Ôi geli. Hello guys, welcome back to my MK YouTube channel. जों दिनै माने बेरायहैनो नागिरदों आरोना कांकिलांसो ओमफ्राय नोंथांमोना थाम्बनेल खोनानानै मोनथिखाबाय जानांगौ ओमफ्राय बेखौ आं माने गोदान जायगा हिसाबै माने देखायनो आं नोंथांमोननो थाङाखै आरोना बेखौथ' गोबां इउटिउबारफ्रानो माने देखायखाबाय बिनिखायनो माने जों जास्ट माने बेरायहैनोल' नागिरदों आरो जों दायो माने दंमखायाव दं आरोना ओमफ्राय नै नोंथांमोना दंमखानि भिउखौ नायनो हागोन जों मेन र'डआवनो दं दंमखानि बेयाव दसे माने लाखिफैदोंमोन जोङो दा थांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो जायगाया बिराद मोजाङै माने भिउआ बेयाव माने रिजार्भ फरेस्ट आरोना बियो मेन र'डनिनो दाबो माने जों देनगावखौनो सहैयाखै आरोना भिउखौ नाय बरिया बापरे हाजो सिं सिं हाबबोनाय बायदिसो मोनदोंलै तुबाल ओरैबादि मोजां दिनैनि दिना माने सान्दुंबो दुङाखै आरोना अखासो हागोन नामाथाय नायलाय नोंथांमोना माने जेथिंबो माने एकदम खुवा गैयाथ' कांकिलांसो र'डथिंजाय जों हाबबोबाय हाजो गोजा सफैजोब्बाय नै गोजौ गोजौ एकदमबारे सफैबायानो जोङो दंबावो आरो एसे माने फाइनालि माने जों सफैबायानो आरोना गाइस ओमफ्राय नैबेयो माने बिराद टप आरो बे हाजोआ जोङो बेयाव आवगाय माने आंनि चेनेलाव नागारनाय माने मिउजिक भिडिअआ बेयावबो माने क्लिप लानाय दंमोन आरो ओमफ्राय जों माने जास्ट बेयाव माने बेरायनो फैदों आरोना गाइस जों बेयाव फैनायाथ' माने खनथाम खनब्रैयानो जाबाय ओमफ्राय दा माने खामानिबो गैला नालाय ओंखायनो माने टाइम पास खालामनो माने एसे फैदों आरो जा मोजांखाना गाइस माने भिउफोरा आरोना ओमफ्राय ओरैबायदि मोजां नाङो गोसोखौ हाजो गेजेरावसो दं दा जों माने जेथिंबो हाजो आरोना गाइस नोंथांमोना माने नुनो मोनदों जानांगौ जेथिंबो हाजो नै लाख'लायनो हाया गोजौखौनो नै ओरैबादि हाजो माने हाजो गेजेर गेजेरसो फैगासिनो दं आरो जों दा मोनबायानो गाइस जों माने जायगाखौ आरोना नायदो नोंथांमोना सानैया सहैग्रोबायानो बिराद डेन्जारखा फाइनालि ओमफ्राय जों सफैमारबाय आरोना गाइस ओमफ्राय जों माने गारिखौ एसे माबासिम लांगोन दा माने आन सिजन नालाय एकदमबारे सिंसिम माने लांनो हायो आरो ओमफ्राय नैबेयाव माने प्रग्रामनि स्टेज बानायगासिनो दं आरोना दा माने ओरैबायदि सिनारियाव बिराद मोजां जानानै दं आरोना ओमफ्राय दालांफ्राबो माने जाजोब्बाय ओरैबायदि आं आवगाय फैबा माने बे दालाङाबो माने जायाखैमोन आरोना नै गाइस दालांखौ नायनो नोंथांमोना एकदमबारे कालारफ्रानो माने मोनामलायोना बिबाल नै माने गोदान दालां आरोना ओमफ्राय आं गोजाम दालांखौ नोंथांमोननो खोन्थागोन ओमफ्राय नै दै गाइस नैबेयो माने गोजाम दालां आरोना आवगाय माने नैबेजोंसो ओरै हाबबोयोमोन आरो बेखौ माने आवगाय माने बानायदोंसोमोन बे नैबे कालार फोननायखौ बेजों बारा माने मानसि हाबजायामोन ओमफ्राय दा बैखौ माने गुवार खालामनानै होबाय आरो माने जाहाथे बैसिम माने एसे गुदिसिम माने गारि लांनो हायो बेबायदि केपासिटिनि आरो दा माने बिराद बरिया जाबाय आरो जायगाखौ ना गाइस जायगाखौ माने ओरैबायदि साफा खालामगासिनो दं दा माने बेयाव माबा मोनसे माने प्रग्राम जानो नागिरदों बेयाव बेनिखायनो माने जायगाखौ माने ओरैबायदि साफा खालामगासिनो दं नङाबाथ' आवगाय बेफोरबायदि आन सिजन टाइमाव माने ओरैबायदि हाग्रासो जायोमोन दा खिन्थु नै जेथिंबो क्लिन हाग्रायानो गैया आरोना माने जेबो गारनायखौ नुवा माबा मोनसे माने प्रग्राम जाथारगोन बेयाव खिन्थु जों दा माने सोंनानै थांगोन नोंथांमोननो खोन्थागोन मा प्रग्राम जागोन माला जागोन हैलां गाखोनि नै तुफाल गोलैगोनलै
ओंखारथारदो दिनै जुलारायलै सलाखौ सेन्देल गलायबाय मटु पातलु लागाव आया आया लकेल मुर्गिसो नामा नोंलाय मिजिङा नै बेखौ गहोलायो नै मिजिङा गहोलायो बारा गोसा नङालै आं गिलै ओना ओना ओइ जाबायलै ओइ गोलै ओइ जाबाय आया बारासो खालामफिनबाय माथो ओइ गोलै ओमफ्राय नै आं बेयाव माने गाखोनोसै गोदो गाखोनो मोनाखै आरोना दा खिन्थु गाखोनोसै बारखावथारनोसै औहाय मारैबा जागोनलै आयौ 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 हागोन हाया कसिस खालामनि माथो गिब्रा जों माने बेयाव एसे फान खालामबाय आरोना गाइस ओमफ्राय बियो माने सब गोदान बानायजोबनायसो दे ओमफ्राय कालारफ्राबो गोदान होननानै आं दहायनो होनखाबाय नोंथांमोननो ओमफ्राय माबा मोनसे प्रग्राम जानो नागिरदों आरो बेयाव ना बेफोरबायदि दालां सालां बानायनायनि माबा मोनसे इनागुरेसनफोर सिस्टेमसो जागोन नामा EM-CMफोर फैनो हागौ खोमा गाइस स' जों दा माने सोंनानै खोन्थालांगोन आरोना नोंथांमोननो एसे माबायदि माला जागोन प्रग्रामफ्रा नायलांबाय थादों नोंथांमोना ओमफ्राय जों दा माने दैसिम थांनो नागिरदों आरोना दासिमबो जों माने दैसिम सहैयाखै दैखौ नोंथांमोननो देखायनोसै इयावनो दोननांगौ नामा इयावनो ओंखारदो गुदिसिम मानो लांमोनानो गुदिसिम ओमफ्राय जों माने गारिखौ माने पार्किं खालामबाय गाइस जों गुदिसिम माने लांजाया ना मा होनदों सिमेन्ट ढालायदों ना मा होनदों आरोना माने ओरैबायदि साफा खालामगासिनो दं मा जागोनथाय बेबायदि भिउखौनो नुफेरामोन आरोना गांग्रिलांसोखौ माने बिराद साफा खालामदों आनसिजनबाबो माबा मोनसे माने प्रग्राम दंथारो बेयाव स' थारमाने नायलांबाय थादो गाइस बे दालाङाबो आवगाय माने आनसिजनबाथाय मारामसो जायोमोन आरोना दा खिन्थु आनसिजनबाबो नाय ओरैबायदि साफा सिल जालायनानै दं आरोना गाइस स' नोंथांमोनाबो माने नायफैनो हागोन सोरबाफोर माने आनसिजनाव माने फैयाखैबा दानि माने सिनारिखौ नोंथांमोना नायफैनो हागोन आरोना ओरैबायदि साफा जानानै दं सिजननिफ्राय दासो माने बांसिन माने साफा बायदि नुबाय आं सिजनावबो माने बिदि साफा खालामबावा बे माबा मोनसे प्रग्राम थानायनि थाखाय जागोन गाइस नङाबाथ' बबाव साफा खालामनो ना आनसिजनाव दैया माने एसां गिदिर नङा आरोना आंलाय सानदोंमोन माने हराव ओरैबायदि अखा हादोंमोन बै खनसेनि बायदि गुंग्ले जालायनायसो जादोंमोन नामा दैया बानासो जादोंमोन नामा बिदि सानदोंमोन आरोना दहाय जों फैबाय थाबा माने माखासे दाराफोरनि दैखौ माने देरनाय नुदोंमोन नालाय गाइस स' बेखौबो जों देरखादों बेबायदि सानदोंमोन आरो खिन्थु बेबायदि नङा देराखै बेनो आरोना गाइस जों माने सौफैबाय फाइनालि ओमफ्राय दिनै माने मानसिफ्रा फैथ'वाखै दे टाइमबो बारा जायाखै नालाय जों माने सौफैग्रोबाय ओमफ्राय दा दसे थानानैसो ओरैबायदि माने मानसिफोर फैगोन बेयाव माने दुगैयो आरो बेयाव मानसिफ्रा बारा गोथौ नङा बियो नैबे मोनसेयासो बारा गोथौ नङा होनदों खिन्थु बेयावसो बांसिन दै गोलैना गाइस बै मोनसेयावसो माने एसे गोथौसिन होनदों माने मानसिखौ एसेसो थोरोबो आरो बिराद बार गाइस माने बे दैनि बाज्रुमनायजों माने बिराद बार फैयो आरोना आथिङावसो लोहो मावफैलायदों एकदमबारे बारानो बिराद थान्दा दैयाबो ओरैबायदि थान्दाखा माने दुगैबाथाय ओरैबायदि गोजांखायो आरो ओमफ्राय गाइस माने जों बेयाव फैनाय माने दुगैखानोसै आरोना ओमफ्राय नैबे ड्रेसखौ माने जों चेन्ज खालामनोसै आङो चेन्ज खालामगोन आरो बिसोर चेन्ज खालामा बिसोरनि खोथा आरो ओमफ्राय आं ड्रेसखौ चेन्ज खालामनानै माने दुगैगोन आरोना गाइस ओमफ्राय माने आं ड्रेसखौ चेन्ज खालामबाय ओमफ्राय दुगैनोसै दा नायलांबाय थादो लोगोफ्रा सानैसो माने थांबाय आरोना ओइ नुहुरला
हाबबोगासिनो दं आरोना आं ओमफ्राय दुगैनो थांनो नागिरदों Oh! Mirat guys. Oh iya. ओमफ्राय गाइस माने आं दहाय नोंसोरनो जि खोथाखौ माने खोन्थागोन होन्दोंमोन ना गाइस बेयो माने 22आव माने प्रग्राम जागोननो आरोना बेयाव माने कार्बि आंलंनि CMआ फैगोन आरो बेजों लोगोसे अफिसियेलि बिथांमोननि माने खामानि मावग्रा गोबां माने गिदिर मानसिफोरा माने फैनानै बेयाव माने मोनसे प्रग्राम जागोन आरोना गाइस माने आङो भिडिअखौ माने बेयावनो फोजोबनो सानबाय आरोना जों माने दुगैखांबाय ओमफ्राय बिराद दुगैबाय आरोना ओमफ्राय गोजांलायनाय ओमफ्राय ड्रेसाबो नै सुजोब्बाय एकदमबारे